जोंहानि अमा गन्द्रा गोदान बानायनाय नायनोबा सोरा मा जाबावदोंथाय गारग्रा हाखर जावबाय एक्सट्रा नैबे मोसौ जारसिनि खिखौ गारनोनो जेसिबिजों हाखर जावलायलायबायलै नै माबायदि नुखो जोंहानि अमानि न'खौ अमानि न'आसो साबसिन जाबाय नै मानसिनि न'निफ्राय थान्दा आराम साया सायाव औवानि थान्दा नै इसोर अमाफ्रानो थानो हागोन मोनसिगोन आरो जोंहाना र' नैबे आरो फिसाफोर दंबावोमोन गैया चलो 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 kayak arlang na dirungan ini ay deh darsan खालामनायावबो एसे खस्थ'ना नोंसोरखौ मेंजोब्बाय थाङो बेयावनो आरो मासे दंबावो मासेनि खानो इदि दा आरो